ओइ खुलुमबाय बयखौबो हेल' एसबि ब्लग चेनेलाव बरायनाय थाबाय। बारियावहाय दसे गिदिंलांनो फैदोंमोन आङो। गयफोरा नैबेसेबां देरखो नायफैदोंमोन हा। बेनिफ्राय मोनसे भिडिअ नुना होलायबायलाय आङो एमजे एनिथिं ब्रादारनि। बेवहाय फेसआ दङ जोंहा माबानि अफ्रि दैमारि आदानि। बिनिफ्राय बिथाङाहाय बे स्टेसनावहाय माखासे आइजो माहारि आलाय सिलाय माने गावनि जिउनि खोथा नङा होमबा, बिदिनो खामानि दामानि जोबखांनायनि उनाव बिदिनो स्टेसनाव उन्दुनानै थानांदों आरोना। दा बेबायदि नुथायखौ जोङो माबायदि नुयोमोन जोंनि हारिनि फारसे बेफोरबायदि नुनाया आं बुंनांगोन स्पेसियेलि बहुद खम, जोबोद खम जोङो नुनो मोनो। बाट थेवब्लाबो नुयो दा। ओरैबायदि अबस्था दिनैनि समावहाय माने जोंनि थासारियानो बेबायदि बेले बेजे। प्रेक्टिकेलि माने मोगथाङाव लिडारफोरनि खोथाखौ खोनासङोबा बिथांमोननि खन्थाइ आवरायनाय बायदि लेक्सारफोरखौ जुदि थाइलाय बारलाय स्पिचेसफोरखौ खोनासङोबा जोङो नुगोन बिराद मोजां जाबाय, समायना जाबाय होननानै। नाथाय पिक्चारा रियेलिटियाव नै बेबायदिसो। नै नोंथांमोना दे स्क्रिनाव नुनायखौ नायदो। आं बे क्लिप्सखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाग्रोदों, बिनि उनावहाय माखासे खोथाखौ सावरायबावगोन। निफ्राय नोंसोर माबा मोनसे मोनदों नामा? खय बोसोर नोंसोर मैगं फाननानै जानांदों? उदालगुरि स्टेसन लासिंसिं लाजिथाव थाव बिना गयारिया बुंदोंमोन, आइजो माहारि बर' बिमा माहारिखौ नायथों। बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै? साख्रि हो, बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो। दिनै मानो बै हाग्रानि मैगं, दिंखिया मैगं, थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों? बिना गयारिया बुंदोंमोन, बर' आइजोफ्रा मैगं फाननानै जानांला। बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बन लायनानै जानांला, बन लायनानै जानांला जोंनि परिबर्तन फैयोब्ला जोंनि बुस्लायनाय सोलायनाय। बिना गयारिखौ सिनायदों दा? रायजोआसो सलायगोन सोरखारखौ। चिरां डिस्ट्रिक्टनि बिना गयारिया दै। स' नुबाय नोंथांमोना। दा मोननैसो भिडिअफ्रावहाय आङो बुंदोंमोन दे जोङो गोरोबलायनांसिगौ होननानै। स' बे गोरोबनाया गोरोबनायनि थागोन, गोरोबनायाथ' जों बयबो हास्थायो, लुबैयो। नाथाय बेनि गेजेरावनो सोर माबे समावहाय माबायदि बाथ्रा बुङामोन बेफोरखौबो जों मोनथिनांगोनथ'। दा बिना गयारिया सोर होननानै अफ्रि दैमारि आदाया सोंदों, मोनथिगोन ना मोनथिया होननानै सोंदों बै आइजोनावहाय। अबभियासलि बिना गयारिया सोर जों बयबो मिथिगौ। स' बिथांनि आइडेन्टिटिखौ आं होनो गोनां दरखार गैया। बेजों लोगोसे आरो दिनै मोनसे भिडिअ मोनबावदों आङो, माने मिडिया बाइट मोनसे मोनदों। मानगोनां इमानुएल मुसाहारि एक्स एमएलए आरो बारग' बिपिएफनि नेहाथारिमोनबो, आरो दायो लेङाइ नेहाथारि हिसाबै दङ बिथाङा। स' बिथाङाबो एक्सेप्ट खालामदों, वेलकाम खालामदों मानगोनां दिपेन बर' बिथांनि जि लेटलिबाबो ज' जानायनि मोनसे खावलायनाय फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा फोसावनाय मोनसे मेसेजनि बागै बिथाङा बुंदों। बाट मोनसे समाव नुदोंमोन होनना बुंदों बिथाङा। मोनसे समाव नुदोंमोन माने बिथांल' नङा, जों बयबो मिथिगौ जे एबसुआ वान साइडेड जानानै खामानि मावदोंना मावाखै, बे मोनसे बिराद गिदिर सोंथि। आरो जों बयबो मिथिगौ एबसुआ मोनसे निउट्रेल हान्जा हिसाबै जुदि थाबाय थायोमोनब्ला मोननैबो रिजनेल पार्टिया जिहेतु जोंनि बर'नि दैदेनजानाय पार्टि, स' बेवहाय मानो पार्सुवेलिटि खालामनाय बेखौथ' जों बयबो मोनथिखायो। दा किसुमान खामानि जानांगौनि थाखाय बिथांमोना मोनसे सार्थ लाखिनानै मोनसे समावहाय दाबावैसो जों नुदोंमोन दरं उदालगुरि समस्ति बियाबनि एमपि बिसायख'थियावहाय बिथाङा सोरनि थाखाय भट बियामोन थोंजोङै। बिनिफ्राय दिनै पिक्चारा ओरैबायदि आलादा जाफैबाय, बिथाङा मोनसे समाव ओरै थोरै खालामनानै बुंबाय थादोंमोन। दा बिदिनो बारै समा जोबोद माने बारग'लांबाय। ओमफ्राय दा जोबथारनोसै पर्जायाव मोनफैबाय। दा दिनै बे समावहाय मुहुर्त समाव बिथाङा बेखिनि खावलायदों, बेनो जोबोद माने साबायखर होनांगोन जोङो लेटलिबाबो। बाट मानो एथ' गोलाव सम लानाय बिथाङा बुजिनो थाखाय। दा गासैबो एबसु होननानै बुङोब्ला दायानो जागोन। बेनिखायनो एबसुआव जोबोद मोजां मानसि दङ। हयथ' बेनो मोनसे चेन्जखौ लाबोदों, बिथांनि माइन्डसेटखौ चेन्ज खालामदों। ओरैबायदि मोजां एक्टिभ वार्कार्स दङ जायफोरा थारैनो हारिनि सिन्था खालामो, निउट्रेलि सिन्था खालामो, जे साफ्रोमखौबो लाफानानैहाय ज'है खामानि मावलांनो बा आवगायलांनांगौ होननानै सिन्था धारा थानाय बेबायदि वार्कार्स दङ। बेनिखायनो एज आ हल एबसु होननानै बुङोबा गोरोन्थि जागोन। बेनिखायनो आं बुंदों स्पेसियेलि बै बायदि पार्टिकुलार व्यक्तिफोरा थारैनो मोनसे आफादाव होन बा जिखुनु जथायै थानाय मोनसे ग्रुप
बा जिखुनु मोनसे माबाफोराव थायोब्ला आलु गेसावा जेरै दरसे आलुआ बस्थासेयाव जुदि आलु गेसाव दरसे दंब्ला बेनो गासिबखौबो सेवग्लुंहोजोबो थिग बिदिनो बे सानैसो नेर' माइन्डेड लिडार्सफोरनि थाखायनो जोङो मोनसे आफादखौहाय बदनाम होनांगौ जायो समाव दा बिदिनो जों बुंनांगोन दिनैनि समावहाय जे एबसुआव आं रिपिट फिन खनसे आं बुंबावबाय एबसुआवहाय जोबोद मोजां मोजां वर्कार्स दङ एक्टिभलि माने जाथिनि थाखाय हारिनि थाखाय रैखाथिनि थाखाय मावनो थाखाय हांखुर जानाय गोसो गुदुङै मावनो लुबैनाय व्यक्तिफोर दङ दा बेनि गेजेराव बै सानैसो पार्टिकुलार व्यक्तिफोरा बिसोरसो दिनैनि समाव जोंनि थासारिखौ गाज्रि खालामदों इभेन इन पलिटिक्सआवबो मोजां लिडारा दैदेनलाङोबा बयबो पलिटिकेलि मोजां बेनिफिट्सखौ मोननो हायो आरो जौगानायाबो फैयो थाबैनो स' बे नेचार मोनसे बाट बेखौ जों होबथानांगौआ सोरनि दायित्व जों बयनिबो दायित्व बेनिखायनो सेम दिनै बिना गयारिनि बाथ्राखौ आं लाबोनाया बेनो जे मोनसे एग्जाम्पल हिसाबै जे बिथांमोना मोनसे समाव माबायदि बुंदोंमोन दिनै थासारिया माबायदि जानानै दङ स' बेखायनो हरखाबै डिसिसन लानायफोरा बिदिनो हरखाबै बायलाङो आरो जोंसो भुगिनांगौ जायो लास्टाव स' आंनि मेसेजआ बेखिनियानोमोन जोबोद सिम्पलि आं मेसेज होदों नोंथांमोना बुजिनो नाजायोब्ला बुजिनो हागोन आरो मोनाबायबो मेंबायबो लाइटआबो ल' जाहांबाय नै आरो गोबांथार नोंथांमोना कमेन्ट्स हरदोंमोन बे कमेन्ट्सफोरनि रिप्लाइखौ आं हरनो हायाखै अब्लाबो आं स्क्रिनाव नोंथांमोननो फारि फारि होबोबाय नोंथांमोना नुबाय जानांगौ स' बिदिनो सापर्ट खालामबाय था एन्ड जायफोरा चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबावथार गोजोनथोंसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय